दिनै जों उदालगुरि जिल्लानिफ्राय बावैसो फोसावजानाय एपिएससि आनजादाव उथ्रिनानै साफा अफिसार हिसाबै जायफोर नियुक्त लानो थांगासिनो बिथांमोनखौ बरायनाय जादोंमोन। जोंहा दिनै एबार गासै 6 उदालगुरि जिल्लानिफ्राय सेलेक्टेड जादों। बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा, मानोना कुनु बोसोरै उदालगुरिनिफ्राय बेबायदि 6 बेबायदि अफिसार सेलेक्टेड जायाखै। मालाबा बोसोरसे 5-6 बोसोर गाहामनि उनाव सासे बिदि जायोमोन। एबार खिन्थु 6 जन एकेलेथार मोनदों। दिनै जों 7 जनखौ बरायदों। अबस्से बिनि सासेया थांनाय बोसोरावनो आसाम प्लेनिं सार्भिसाव सेलेक्ट जाखानाय, बेखौबो एपिएससिनि कन्टेक्ट खालामो। इतिमধ্যে बिथाङा साख्रि मोनखानाय, खिन्थु थांनाय बाराव जों बेबायदि राजौआवहाय फरायनाय खाबु मोननायखाय एबार बरायबाय। जों बेबायदि हाबाफारि लानायनि थांखियानो जाबाय जे उन जोलैखौ जों जाहाथे थुलुंगा होनो हायो। खारन बिथांमोनखौ बरायनाय नुयोब्ला बिथांमोनखौ जों बिदि पाब्लिसिटि खालामना होयोबा जोंनियाव जे 6 जन माने सेलेक्ट जादों, अब्ला हयथ' उन जोलैफ्राबो फैगौ बे स्टुडेन्ट फरायबाय थानायफ्राव साहस मोनगोन, बोलो मोनगोन, आरो बिथांमोनाबो अन्तत' परिखानि थाखाय प्रस्टुत खालामनो थाखाय खाबु मोनगोन। जों बेखौ बिटिआर सरकारा सुपार 50 बेबायदि मोनसे स्किम लानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव एपिएससि इउपिएससि परिखानि थाखाय कचिं होनायजों लोगोसे डक्टर आरो इन्जिनियारिं, मेडिकेल आरो इन्जिनियारिंनि थाखायबो कचिं होनाय बेबस्थाखौ खालामदों। बावैसो जों 50 सुपार 50 स्किमनि आन्दाराव कचिं लाखियो दिल्ली दोनदों, आरो बिथांमोननि गुथि खरसखौनो जोंनि बिटिआर सरकार बहन खालामदों। आरो बेबायदिनो जों फैगौ समफ्रावबो बे बेबस्थाखौ लाखिबाय थागोन। आरो बेनि गेजेरजों अन्तत' बिटिआर ओनसोलनिफ्राय जों जेसेबां हायो डक्टर, इन्जिनियार, बेनिफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार बिदि दिहुननो नाजागोन। आरो बेखिनिखौ खालामबा अन्तत' जों एडमिनिस्ट्रेटिभ अफिस, जोंहा दा जिखिनि स्टाफ खम जायो बिटिसि अफिस सालायनो थाखाय, बेखिनिखौ जों सुफुंनानैबो बिटिसिनि बाहेरा जोंनि ओनसोलनि अफिसारफोर जों दैथायहरनो हागोन। आरो बेखौनो थांखि लानानै जों बे खामानिखौ मावदों। आसा खालामदों जों निस्सय साक्सेस जागोन। आरो साक्सेस जानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि सुबुं गोहोखौ, सुबुं सम्पदखौ जों फेहेरनो हागोन, जौगाखांहोनो हागोन। आरो बिनि गेजेरजों जोंनि आंखालफोरखौ सुफुंनायजों लोगोसे जोंनि समाजनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हागोन। बेखौ थांनाय बोसोरनिफ्रायनो बेखौ बिजेपिआ जि समनिफ्राय सरकार दादों आसामाव, बे समनिफ्रायनो करापसनखौ बेखौ इउपिएससि परिखा होनायनि बिथिङाव जि करापसन सोलिबाय थादों, रां लानाय साखरि होनाय सोलिबाय थादों, बेखौ टटेलि बन्द खालामदों। आरो एपिएससिनि जाय चेयारमेन, लास्ट चेयारमेन हिसाबै जेल थानो गोनां, बेबायदि हिसाबै एबार लाना बेनि सिगांनि बेटसआवबो जोंनि एपिएससि पास जानायफोर रावबो फैसा होनाङाखै, एबारबो होनाङाखै। आरो बेनो जोंनि गथ'फोरखौ साहस होदों। मानोना सिगाङाव गोबाङानो ब्रिलियेन्टफोरबो मेरिट दंमोनब्लाबो परिखा होनो साहस खालामनो थाखा फैसा गैया होननानै। खारन परिखा होखानाय पास जाखानायनोबो नों 40 लाख 50 लाख गाहाम जुदि थाखा होनांगौबा जोंनि रावबो गार्जेना बेसेबांखिनि होनो हाया। बेनिखायनो रावबो साहस खालामामोन। खिन्थु दा थाखा फैसा होनाङैखाय जास्ट मेरिटनि सायाव बेस खालामनानै साख्रि मोननाय बेबस्था जानायखाय दा रावबो फावसायनो थालिया। अन्तत' जायफ्रा मेरिट बिथांमोना गासैबो गोसो खुसियैनो बे एपिएससि परिखा बा इउपिएससि परिखाखौ होनो साहस खालामबाय। आरो बिथांमोना होनानै पास खालामगासिनो दं। एबारनि बेटसआव रावबो बिदि फैसा होनो गोनां जायाखै। आरो बिथांमोना 1 फैसाबो खरस खालामालासिनो गावनि मेरिटनि सायाव बेस खालामनानै सेलेक्ट जादों। आरो बे जोबोद मोजां जादों।